नैबे भिडिअखौ बानायनो सानदोंमोन नाथाय आङो ओरैबायदि नुना फैबाय दि गेदेर गेदेर जेनेबा माबायावदि थायोना हमना ला मेडिकेल कलेज थायो। आं दायो बुंनो नागिरदों गुवाहाटी मेडिकेल कलेजनि बाथ्रा नङा, आं बुंनो नागिरदों तेजपुर मेडिकेल कलेजनि TMCH मेडिकेलबो आरो फरायनायनिबो मोनसे सुबिदा थायो। बे हस्पिटालाव कन्डिशना माबोरै जायो मिथिगौ? डक्टरफोराथ' थिगानो दोङो, मिथिखायो नोंथांमोना सरकारिफोराव माबोरै जाखायो। पायखानाया एसेबो मोजां जाया, पायखाना खिनाय हासुनाय एसेबो मोजां जाखाया, बिराद लेथ्रा जायो। मानो जायो होनना बुङोब्ला बिसोरथ' साफाखौ खालामो, नाथाय जोंनि पाब्लिकफोरानो एसेबो सिभिक सेन्स होननाय गैया। माने माबोरै साफा लाखिनांगौ, हासुखांनायनि उनाव दै लखबना गारबोनांगौ बा खिनायनि उनाव दै होनानै मोजां साफा खालामना गारबोनांगौ, बेफोरनि जेबो बाथ्रा गैया। आरो गुटखा जाना माथिं गारो, जेबो सेन्स गैया। माने आरो माबा माबि बुस्थुफोरा बायबाबो माबाबाबो मोजां बाहायनो रोङा, माने सेफायजोबना गारबोयो। बेफोरबायदि अबस्था बे सरकारि हस्पिटालाव बेफोरबायदि कन्डिसन थायो। बायनाबो थायो माबा माबि, खिन्थु बेफोरखौ सरकाराबो एसे माथा मारिनांगौ। बे मोनसे माबा थायोना मेडिकेलनि सालायनाय, बिसोरो एसे साननांगौदि गाज्रि जाबाय बुस्थुआ, बेखौ थिग खालामनांगौ होननानै। हामा जाना थायो, थिग खालामा। अबा दै ओंखारा, खायसे खायसेयावथ' आखाइ सुनो दै गैया जायो, खायसेयाव खिनायाव दै बाहायनो थाखाय दै ओंखारा, बेफोरबायदि अबस्था जायो। नंगौ मानसिफोराबो गाज्रि, खायसे खायसे मोजां साफा लाखिनो रोङा, आरो खायसे हस्पिटालाबो मोजां खालामना लाखिया, सरकाराबो मोजां खालामा, बेबो मोनसे बाथ्रा। खिन्थु डक्टरनि जेबो सिन्था गैया, डक्टरखौ मोनो। डक्टरफोराथ' आमदानि थायो, मानो होनना बुङोब्ला बे मोनसे माबाना मेडिकेल कलेज ना, बेयाव सोलोंनाय जायो नालाय, बेयाव गोबां स्टुडेन्टसफोरबो फैयो आरो गेदेर गेदेर डक्टरफोरबो फोरोङो, दिन्थियोबो। बेनि थाखाय डक्टरनि जेबो आंखाल गैया। नाथाय मा जायो, नोङो सिरियास बेमार लाना थाङोब्ला बिसोर नायनो नागिरा। मानो नायनो नागिरा? खायसे खायसे खामानिखौ बिसोर मावा। खायसे खायसे मानसिफोरा, साफा खामग्राफोरा फैसा लायो, फैसा लानानैसो मावो। आरो बिसोरबो सानाव थाङो, हराव गैया जायो। हराव नोंथाङा माबाफोर सिरियास जाना लानो थाङोब्ला हराव नों डक्टरखौनो मोननाय नङा। आरो डक्टरबाबो थाया हराव, बेयाव बेफोरबायदि कन्डिसन जायो। नाथाय प्राइभेटआव बेफोरबायदि नङा, प्राइभेटआव नों हराव लांबाबो हराव मोनखागोन, 24 घन्टा सोलिबाय थाखायो। नाथाय सरकाराव 24 घन्टा सोलिया बायदि जाना थायो, दिनावल'सो नों डक्टर मोनगोन, बेफोरबायदि अबस्था। एसे साननांगौ जोंनि हेल्थ मिनिस्टारफोरा, आसामनि हेल्थ मिनिस्टार बा सेन्ट्रेलनि हेल्थ मिनिस्टारफोरा बेफोरखौ एसे साननांगौ। सरकारा मा बुंनो सरकारखौ, नङा होमब्ला? बेफोरबायदि दा रावबो कुइसनखौनो खालामाब्ला सोर मोजां खालामनो जोंनि सरकारि हस्पिटालफोरखौ? डक्टरनिथ' सिन्था गैया, बेमारा हामा नङा, हामो। नाथाय हराव एसे प्रब्लेम जायो, आरो साफा सुफा एसेबो मोजां नङा, बेफोरबायदि अबस्था थायो। आरो खायसे खायसे खामानिफोराव फैसा लायो। खामानि मावग्राफ्रा, माबा माबि साफा खालामग्रा, माबा माबि खालामग्राफ्रा फैसा लायो, फैसा बियो, आरो गोबां लेट खालामो, नायनो नागिरा। बेफोरबायदि अबस्था दै। जुदि जों मानसिफोरा गासैबो कुइसन खालामोब्ला, गासैबो MLA बा हेल्थ मिनिस्टारफोरखौ कुइसन खालामोब्ला, माथो जोंनि सोलायनो हागौ बेफोर हस्पिटालफोरा बा स्कुलफोरा। बेफोरबायदि अबस्था जायो जोंनि इन्डियाआव। बुंनो थाङोब्ला मायाव गाज्रिसिन होनना बुङोब्ला बेनो सरकारि स्कुल आरो हस्पिटाल, बेफोरो एसेबो मोजां नङा, बेफोरबायदि अबस्था थायो। नाथाय प्राइभेटनि बाथ्रा बुंनो थाङोब्ला, प्राइभेटआथ' साखा साख, नों फुरा क्लिन मोनगोन, फुरा साफा मोनगोन, डक्टरफोराबो मोनखागोन 24 घन्टा। नाथाय मा प्रब्लेमा, मा बेयाव गोबां थाखा लायो, गोबां फैसा जायो, गोबां फैसा थाङो आरो नङा दै, गोबां खरसा जायो। बेनि थाखाय जोंथ' गैयाबारा बोरै लांनो हानो, नङा होमब्ला? नाथाय जोंनि मोनसेल' माबायानो जाबाय, राहायानो जाबाय मा, सरकाराव लांनाय। नाथाय सरकारा नायस्लाबनो नागिरा, सिरियास जायोब्ला थैनोबो गोनां जानो हागौ, बासिगोनाबो बासिया, माने बेफोरबायदि अबस्था दै। आं मोनखाना फैदों मैया दाख्लै, ओंखायसो आं नैबे भिडिअखौ बनायनानै बुंदों दै। जुदि गासैबो कुइसन खालामोब्ला माथो बिसोर सोलायनोबो हागौ। बेनिखायनो हायोब्ला खामायना ला, मोजां लाखि देहाखौ। जुदि फैसा थायोब्ला नायहैनो हागोन सरकारि प्राइभेटआव दै। जुदि प्राइभेटआव हायाब्लाथ' सरकाराव लांनांसिगोन, बेफोरबायदि अबस्था। आरो आयुष्मान कार्डआ थायोब्ला एसे एनै फ्रियाव जायो। आयुष्मान कार्ड थायोब्ला प्राइभेटआवबो नायनो हायो। 5 लाख थाखा जों इन्सुरेन्स बायदि मोनोना, बेयाव जों नायनो हायो दै। बेबायदि फ्रि जों मेडिकेल नायनो हायो, बे आयुष्मान कार्ड। बेखौ बनना लाब्लानो जाबाय, जायना गैया दै।